मोख्रा खिबु एमजी ना डीजी बिनि जुनैहाय जों वेस्ट बेंगलनि गथा हिनजावफ्रा रायजायामोन ना लोगोफोर जोंखौ माखासे जोहोलाव सिख्लाफ्रा जोंखौ रायहरनामोन बुजिया सुजिया खोथाखौ बुजिया गारा जों हिनजावफोरखौ रायहरनामोन जों बेंगलनि हिनजावफोरखौहाय दालाय माथो नुखो दा मा नुखो माथो खिबु दिन्थिनानै खाबाय नोंसोर खिबु दिन्थिनानैहाय हा खिबु दिन्थिनानै गुबुन हिनजाव लानानै सिख्लाफोरखौ लानासो खाबायनो आंलाय बे सिख्लानि जुनै चिन्तासो जादों चिन्ता मान होनोला जे हिनजावखौ बियो नागारनानै थांदों गभर्नमेंट सार्भिस मावो आरो बिनि गेजेरावहाय इउटुब खालामो आरो बिनि गेजेराव बिजनेसमेनबो बाव दखनानि बिजनेसमेन एफा मोजां नायनो चिल चिल ना चिल्ली बायदि लाइमोन बे हिनजावखौ नागारनानैहाय थांदों बियो संसार जानो रोङाखै आरो जे जेटा चिंग्री बे चिंग्रीयालाय हयतो स्टुडेन्ट दासो फरायफुनायनि चिंग्री गोरलै जेबो बुजिनो रोङा बिजोंबा खयदिन संसार जाबावनाय बिबा खयदिन संसार लानानै बिखौ संसार जानाय आरो बेलाय आरो कोनो साख्रिबो मावबा हयतो नखरनि खामानिबो हयतो रोंगौ बा रोंबावासो जानो हागौ बे चिंग्रीखौ बा इयो जीवनखौ बे सिख्लानि जीवनखौ बरबाद खालामोबा बियो आरो खय बोसोर बा बिनि जीवनखौ बरबाद खालामबावनाय बेखौनो साननानै ला अमाया हाजारबो नों सना रुपा गानहोनानै दामि दामि जिनिसाव न'फ्राव दोनलाबो बे अमाया हाब्रुआव थाङा दुगैखायो लोगोफोर हाब्रुआव थद्रु बे एमजी ना डीजी ना मावजि मोख्रा खिबुआ दिनै नैबादि घटना खोनानो थांबाय लाजि सिंसिङासो जाखो जोंनि बेंगलनि हिनजावालाय मालाय हनै फिसा लानानैहाय गावनि सार्भिस लाइफफोरखौ लानानैहाय ग्रें ग्रें संसार जागासिनो दङ खयबो आफद आरि जायाखै दाने रोजोमदो मिनिथावथावासो जाखो जों बेंगलनि हिनजावफोरा जायाखिसै मिनिथावथावा जाबाय आसामनि मावजि मोख्रा खिबु एमजी ना डीजी